खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मोब्लिब मासुला मोनफ्रोम इउनिटआव 30 पैसानिफ्राय 70 पैसा बांदों। बिजनीआव आखाइजों बानायनाय हाथियार बोखांदों। जालुकबारी जाब्रबथायाव जोखोम जानाय 3 सुबुंनो आसाम इन्जिनियारिं कलेजनिफ्राय राङारि अनसुंथाइ। बिटिआर सरकारा गं 11 एम्बुलेन्स आरो गोथै सह रोगाग्रा गंब्रै भेन बेखेवदों। आईपीएस अफिसार राजीव सिंहआ मणिपुरनि गोदान डीजीपी महरै थिसनथाइ होजाबाय। हायुङारि मानास हाग्रामानिफ्राय भुटाननि रयेल मानास हाग्रामासिमबो दावबायहैयो दावबायारिफ्रा। युथ चेम्पियनशिप फुटबल टुर्नामेन्ट 2023 नि फाइनालाव सनाबिल एफसी आरो लाखुवा एफसी। कक्राझाराव सिखावनि उदखार। बर' सावथुन मुलुगाव बयजोंबो मिथिजानाय बिकास बसुमतारिया रुंसारि जाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गले गले मोब्लिबनि मासुल बारायनायखौ लानानै साननो गोनां जादों सरासनस्रा रायजो राजाफ्रा। मख'नो गोनांदि बावैसो एपीडीएसएलआ प्रीपेड मिटार बसायनानै ग्राहकफोरखौ साननो गोनां खालामदोंमोन। बेनि अनगायैबो एपीडीएसएलआ थांनाय एप्रिल दाननिफ्राय गोहोम गोग्लैनाय बायदियै मोनफ्रोम किल'वाटआव 10 रां फिक्स मासुल बारायनानै होदोंमोन। दा आरो दानसेनि उनावनो एपीडीएसएलआ मोब्लिबनि मासुलखौ मोनफ्रोम इउनिटआव 30 पैसानिफ्राय 70 पैसासिम बारायदों। जाउनाव सरासनस्रा न'आव बाहायग्रा ग्राहकफोरा मोनफ्रोम इउनिटआव 30 पैसा आरो गुबुन ग्राहकफोरा मोनफ्रोम इउनिटआव 70 पैसा बांसिन मोब्लिब मासुल होनो नांगोन। मख'नो गोनांदि मोब्लिबनि मासुल बारायनाय फोसावनायखौ एपीडीएसएलआ थांनाय 27 मे खालि फोसावदोंमोन, जेराव जुन दानाव बिल मोननाय मे दाननि मोब्लिब मासुलावनो गोहोम गोग्लैगोन आरो ग्राहकफोरा सरजाबनाय मासुलखौ होनांगोन होननानै रोखायै मख'नाय दङ। फोसावथाय बायदियै सानफ्रोमबो 0.5 निफ्राय 1.5 किल'वाट मोब्लिब बाहायग्रा ग्राहकफोरा मोनफ्रोम इउनिटआव 30 पैसायै सरजाबनाय मासुल होनांगोन। सानसेयाव 5 निफ्राय 30 इउनिट मोब्लिब बाहायग्रा ग्राहकफोरा मोनफ्रोम इउनिटआव 70 पैसा सरजाबनाय मासुल होनांगोन। दानिफ्राय सरासनस्रा न'आव बाहायग्रा ग्राहकफोरनि मोनफ्रोम इउनिट मोब्लिबनि मासुला 4.35 रां। बबेखानि दानसेयाव 120 इउनिटसिम मोब्लिब बाहायग्रा ग्राहकफोरा मोनफ्रोम इउनिटआव 5.25 रां आरो 120 निफ्राय 240 इउनिट बाहायग्रा ग्राहकफोरा मोनफ्रोम इउनिटआव 70.30 रां होनांगोन। चिरां जिल्लानि बिजनीआव आयेन बेरेखायै हाथियार बोखांनो हादों। बिजनी पुलिस थानानि बर' बाजार पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय 2 नं दारांगायाव आखाइजों बानायनाय गंसे हाथियार बोखांनो हादों। 2 नं दारांगायाव आखाइजों बानायनाय गंसे हाथियारखौ बृहस्पतिबारखालि बेलासियाव बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला दारांगा गामिनि आबाद फोथारनि साखाथियावनो थानाय औवा सुबानि गेजेराव गोग्लैनानै थानाय थासारियाव हाथियारखौ बोखांनो हादों। जायगानि सानैसो सुबुङा औवा दाननो थांनाय समाव औवा सुबानि गेजेराव दोनखुमानाय आखाइजों बानायनाय हाथियारखौ नुजेनदोंमोन। बेनि उनावनो जायगानि सुबुंफोरनि गेजेराव गोनो गोथो आरो गिग्लुंनाय थासारिया सोमजियो।
उननि समाव जायगानि सानैसो सांग्रां सुबुंफोरा बेनि बागै बर' बाजार आउटपस्टआव खौरां हरो आरो पुलिसा जाथायसालियाव थांनानै आखाइजों बानायनाय हाथियारखौ बोखांनानै गावनि जिम्मायाव लाहोयो। मख'नो गोनांदि आखाइजों बानायनाय बे हाथियारखौ सोर मा थांखि लानानै औवा सुबायाव दोनखोमादोंमोन बेनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। नाथाय बेनि हेंथायै पुलिसा नायबिजिरनो जागायबाय होननानै मिथिनो हादों। ससियेल मिडिया आरो खौरां बिजोङाव फिन सावरायजादों आसाम इन्जिनियारिं कलेज। नाथाय बे खेबाव सावरायनायनि जाहोना दान्थे बिदान्थे नङा। आसाम इन्जिनियारिं कलेजनि स्टेक हल्डार कमिउनिटिनि मोनसे गोसोखांजाथाव आरो बाख्नायजाथाव खामानियासो फिन सावरायजादों। मिथिनो हानाय बायदिब्ला जालुकबारियाव आसाम इन्जिनियारिं कलेजनि फरायसाफोरजों गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जानाय दाउ ब्रयलार रोगानाय बलेर' पिकआप गारिनि ड्राइभार, हेन्डीमेन आरो गुबुन सासे सुबुंनो आसाम इन्जिनियारिं कलेजनि स्टेक हल्डार कमिउनिटिया रां अनसुंथाइ होदों। स्टेक हल्डार कमिउनिटिया गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो थानाय मजामिल हक, इउसुफ आली आरो राजिब आलीनि नखरनो 1,18,000 राङै राङारि अनसुंथाइ होदों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला देबश्री बरुवा, एनिमेश बरा, प्रतिभा दत्त, कौशिक गगैनि दैदेननायाव फैनाय आसाम इन्जिनियारिं कलेजनि मोनसे हानजाया जोखोम जानायफोरनि नखरनि सुबुंनो 98,000 रांनि चेक आरो नोगोद 20,000 रांखौ आखाइजों आखाइ होदों, जाहाथे देहा फाहामसालियाव फाहामथाय लानायाव सुंथानाय मोनो। मख'नो गोनांदि लामा जाब्रबथायाव जोखोम जानाय 3 सुबुंखौ मदद खालामनो थाखाय आसाम इन्जिनियारिं कलेजनि स्टेक हल्डार कमिउनिटिया क्राउड फान्डिंनि जोहै रां खांनायनि मोनसे अभियान सालायदोंमोन, जेराव 24 घन्टानि गेजेरावनो 3,54,000 रांखौ बोखांनो हादोंमोन। प्रमद बर' दैदेननाय जथायारि बिटिआर सोरखारा दिनै एम्बुलेन्स आरो गोथै सह रोगाग्रा गारिनि सिबिथायखौ बेखेवदों। बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि लांगोनायाव दिनै प्रमद बर' आरो सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ फिरफिला जांख्रिनानै गं 10 एम्बुलेन्स आरो गं 4 गोथै सह रोगाग्रा गारिखौ बेखेवनानै होयो। रग निर्मुल बिटिआर मुंनि बिथांखिनि सिङाव बे सिबिथायखौ होनाय जादों। बिटिआरआव सावस्रि खोन्दोखौ गोख्रोंसिन खालामनायनि थांखियै बिटिसिनि एसअपिडिनि गेजेरजों गं 10 एम्बुलेन्स आरो गोथै सह रोगाग्रा गं 4 गारिनि सिबिथायखौ होदों। बिटिआरनि बेन्दोंआव थानाय दरब्रै जिल्लानि थाखाय राननानै होदों एम्बुलेन्स आरो गोथै सह रोगाग्रा गारिखौ। बेनि बागै प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गं 10 एम्बुलेन्स आरो गोथै सह रोगाग्रा गं 4 गारिखौ बिटिआरनि दरब्रै जिल्लानि गासैबो महकुमानि थाखाय राननानै होनाय जादों। बबेखानि बे एम्बुलेन्सफोरा रायजो राजाफोरखौ जोबोरैनो मदद खालामगोन आरो गोथै सह रोगाग्रा गारिया जोंनि थाखाय जोबोद गोनांथार, मानोना सरासनस्रा गारिफ्रा बेमारि रोगायोब्लाबो गोथै सह रोगाया। बेनिखायनो बिटिआरनि सावस्रि बिफाना दरब्रै जिल्लानि थाखाय गोथै सह रोगाग्रा गं 4 गारि होदों आरो फैबाय थानाय राङारि बोसोराव आरोबाव गं 6 गारि होबावोब्लानो मोनफ्रोमबो महकुमायाव गोथै सह रोगाग्रा गंसे गारि मोनगोन होननानैबो प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बबेखानि बे सिबिथायखौ बबेबा मोनसे मोजां एनजिअनि जोहै सालायनाय जागोन, जाहाथे रायजो राजाफोरा बेनि सिबिथायखौ मोजाङै मोननो हायो होननानैबो प्रमद बर'आ बुंदों। आथिखालाव मणिपुरनि आयेन आरो खान्थि हालोदा हारियारि दाङाबाजिनि थाखाय जोबोद गाज्रि जानायलाय मिरु सोरखारा मणिपुरनि नखर बिफानाव थानाय डिजिपि बि दुंगेलनि सोलाय त्रिपुरा केडारनि आइपिएस अफिसार राजीव सिंहखौ मणिपुरनि गोदान डिजिपि महरै थिसनथाइ होबाय। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहनि बिथोन बायदियै गोदान दिल्लीनि एमएचएआ आथिखालनि मणिपुरनि डिजिपि बि दुंगेलखौ गोदान दिल्लीनि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सआव पस्टिं खालामबाय। मख'नो गोनांदि आइपिएस अफिसार राजीव सिंहआ आथिखालाव सिआरपिएफनि आइजि एबा इन्सपेक्टर जेनेरेल महरै खामानि मावगासिनो दङमोन। बेनि अनगायैबो मिरुनि नखर बिफाना सिआरपिएफनि बारग' डाइरेक्टर जेनेरेल कुलदीप सिंहखौ मणिपुरनि सिकिउरिटि एडभाइजार एबा बोसोनगिरि महरै थिसनथाइ होबाय। भारतनि हायुङारि मानास हाग्रामाजों लोगोसे नांजाबनानै दङ 1057 बर्ग किल'मिटार जायगा आवग्रिनानै थानाय भुटाननि जोबोद गोजामसिन हायुङारि हाग्रामा रयेल मानास हायुङारि हाग्रामाया। भारतनि हायुङारि मानास हाग्रामायाव दावबायनायनि उनाव दावबायारिफ्रा गासै मिथिंगायारि नुथायखौ नायनो थाखाय बे रयेल मानास हायुङारि हाग्रामायाव दावबायनो थांनानै गोजोननाय लायो। 1966 मायथाइयावनो गायसनजानाय रयेल मानास हायुङारि हाग्रामाया भुटाननि पेमा
गेटसेल हारपां आरो सेमगांनि जायगा आवग्रिनानै दङ। हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि गेजेरजों दावबायारिफ्रा रयेल मानास हायुङारि हाग्रामायाव हाबनो हायो। हायुङारि हाग्रामाजों नांजाबनानै थानाय करिसबु दैमानि मिथिंगानि नुथाया दावबायारिफोरखौ रंजाखांहोयो। गासै दावबायारिफ्रा रयेल मानास हायुङारि हाग्रामानि गोजौ गोजौ हाजोआव थानाय गुबुन गुबुन रोखोमनि गिदिर गिदिर बिफां नुनायजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि दाउसिन दाउला, मोसा, हाग्रानि मैसोजों लोगोसे हाग्रानि जिब जुनारफोर नुनो मोननाय जायो। अखानि बोथोराव हायुङारि मानास हाग्रामानि माखासे अनजिमानि जिब जुनारा रयेल मानासनि गोजौ हाजोआव गाखोलाङो। गाहायै रयेल मानास हायुङारि हाग्रामानि मिथिंगानि नुथाया बांसिनै गोसो बोनो हानाय जायो। बेनो बिनि मिथिंगायारि नुथाया रंजाखांहोनायजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बिफां लाइफां नायबिजिरनायाव गुबुन हादरारि दावबायारि आरो नायबिजिरगिरिफोरखौ आरोबाव मुहि होयो। बाक्सा जिल्लानि खारिजा बिजनि अक्सिगुरि गेलेग्रा फोथाराव 31 मेनिफ्राय इयुथ चेम्पियनशिप फुटबल टुर्नामेन्ट 2023 गेलेनाय बादायलायनाया दिनै थामथि सान। इयुथ स्पर्ट्स फेडारेशन अफ इन्डियानि बानजायनायाव बे इयुथ चेम्पियनशिप फुटबल टुर्नामेन्टआव सनाबिल एफसि आरो लाखुवा एफसि दोलोआ फाइनाल गेलेनाय गेलेबाय। सेमिफाइनालाव सनाबिल एफसिआ गाल्फा एफसिखौ फेजेनदोंमोन आरो लाखुवा एफसिआ सेलेक्टेड एफसिखौ फेजेनदोंमोन। दिनै शुक्रबारखालि बे फुटबल गेलेनायाव देरहासार जानो हानाय हानजानो 1 लाख रां आरो रानार्स आप जानाय नैथि हानजानो 50,000 रां बान्था होनाय जागोन। देरहासार जानो हानाय हानजाखौ गुबुन हादराव जेबो खरस गैयालासे गेलेनो थाखाय खाबु होनाय जागोन। बे टुर्नामेन्टआव गेलेनायफोरा 2004, 2005, 2006 आरो 2007 मायथाइयाव जोनोम जानाय जाथारनांगोन होननानै मिथिहोदों। बैसोनि फोरमान होनो थाखाय गेलेग्राफोरा आधार कार्ड, फरायसालिनि फोरमानलाइ एबा जोनोमनि फोरमानलाइ होनो हागोन। गेलेनायनि नेमखान्थिफ्रा इन्टारनेशनेल खान्थिनि बायदियैनो जागोन होननानै मिथिहोबावदों। बुधबारखालि सेथि सानाव गासै मोन 12 हानजा फारियै बिश्वनाथ एफसि आरो सनितपुर एफसि, अल स्टार एफसि आरो अदालगुरि रौता एफसि, सेलेक्टेड एफसि आरो तामुलपुर एफसि, गाल्फा एफसि माजबाद आरो मिसामारि एफसि, राङापारा एफसि आरो सनापुर एफसि बे गासै मोन 12 हानजाया गेलेदोंमोन आरो नैथि सानाव मोननै हानजा फैदेरनानै गासै मोन 14 हानजाया बाहागो लादोंमोन। क'क्राझार नोगोराव सानफा एफा सिखावनि अगेन हाबाया बांलांनो हमदों। बृहस्पतिबारखालि सासे सिखावखौ बाइकजों लोगोसे हमनानै रायजोफोरा पुलिसनि आखायाव गथायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला जिल्लानि एएसपि क्वार्टारनि साखाथियावनो हेलमेट गाननानै फैनाय सिखावआ बाइकजों फैनानै सासे आइजोनि गाननाय सनानि मालाखौ बोख्लाबनानै बाइकजों खारलांदोंमोन। बेनि उनाव आइजोआ होज्रिखावनायाव जायगानि रायजोफोरा उन उन होसोलांनानै क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टार खाथियाव सिखावखौ हमनो हायो। लोगो लोगोनो रायजोनि आखाइया सिखावनि मोदोमाव गोग्लैयो। उनाव खाथियावनो थानाय क'क्राझार सदर थानानिफ्राय पुलिसआ फैनानै सिखावखौ थानायाव लानानै थाङो। बर' सावथुनाव बयजोंबो अनसायजानाय बर' हारिमुखौ सिबिग्रा आरो क'क्राझार मार्चेन्ट एस'सिएशननि आगु आफादगिरि सम सम फिथिखा हानजानि हाबाफारिफोराव अनसुंथाइ होबोनाय लालु मुङै बयजोंबो मिथिजाग्रा क'क्राझार पाटारमारि गामिनि बिकास बसुमतारिया थांनाय हराव सिलिगुरिनि गंसे सावस्रि फाहामसालियाव रुंसारि जालांबाय। बर' सावथुन मुलुगनि फावगिरि बिकास बसुमतारि एबा लालु बिथांनि रुंसारि जानायाव बर' रेबग्रा जथुमनि दुखु मोननाय फोरमायदों। बर' सावथुन मुलुगनि सासे गागि फावगिरि, दिहुनगिरि, नायजाब लिरगिरि, बर' सावथुन महरगिरि गौथुमनि आगु आफादगिरि आरो बोसोनगिरि, बर' हारिनि बयजोंबो सिनायथि जानाय बर' सावथुन जौगानायाव गोबां बिहोमा होनाय बिकास बसुमतारि एबा लालु बिथांनि हरखाब रुंसारि जानाय रादाबखौ मोननानै बर' रेबग्रा जथुमा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे रुंसारि जानाय बिथां बिकास बसुमतारिनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हाथों होननानै बर' रेबग्रा जथुमा अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।